नोंथांमोननि सिगां आङो खनजिथानि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोखि। मानो होनब्ला दाख्लैसो खनजिथाखौ जे आं भाइरेल खालामदों बिनि जाहोना नोंथांमोनहा मोनथिया जानो हागौ आं मानि थाखाय बेखौ भाइरेल खालामदों। खोनासंलांदो दा नोंथांमोनहा। आं नों बादि हौवाजों जाला, आंनो आजादि नांगौ जाहरबाय आरोखि बे। लोगोफोरनि सिगाङाव बुंहरो आंखौ सैमा बादि बुदों, दोखो दोखो बुदों, आं दा हस्पिटालावसो दं। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। जेन जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' साननैसोनि सिगाङावहाय जिहेतु नोंथांमोना ससियेल मिडियानि दारै नुबोगासिनो दङ खनजिथा बर'नि भाइरेल भिडिअखौ लानानै गोबां दावराव जागासिनो नङा होमब्ला लोगोफोर ससियेल मिडियानि दारै। थ' जियानो जा बे समावहाय बिथांनि जिहेतु भाइरेलनि जाहोना मानि थाखाय जादों आरो मा कारननि थाखाय बिथां खनजिथा बर'नि फिसाय थग्रनाहाय मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअ गाज्रि फुटेजफोरखौहाय भाइरेल खालामनो गोनां बायद' जादों बिथाङा गावनो गावनि खुगाजोंहाय बुंफोरनानै लादों। मेन जाहोना मा आरो मा कारननि थाखाय दिनै बिथांखौ जबरजन बायदियै बिथाङा भाइरेल खालामनो गोनां बायद' जादों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, स्किप खालामनाङा। स्किप खालामदोंबा नोंथांमोना मोनथिनाय नङा मेन जाहोना मा आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। मानो होनब्ला दाख्लैसो खनजिथाखौ जे आं भाइरेल खालामदों बिनि जाहोना नोंथांमोनहा मोनथिया जानो हागौ आं मानि थाखाय बेखौ भाइरेल खालामदों। खोनासंलांदो दा नोंथांमोनहा। दाख्लैसो आङो गुवाहाटीनिफ्राय मथा मथि 12-13 फैदोंमोन आरोखि आं न'आवहाय। 12-13 न'आव फैबाय आङो। फैनानै जेनेबा ओरैनो जब कार्ड माबा माबि बानायनांगौ दंमोन नालाय, बे बानायनो फैनायावहाय माने सानसेखालि हरनि 10टा बा 10:30सोआव बिनि मबाइलाव मेसेज फैदों आरोखि। गाव नुबायमोन मानसिया मेंनानै, ओमफ्राय मेसेजखौ आङो बिदिनो 12टा माबासोआव नायाखै आरोखि। ओमफ्राय थिग बिदिनो आंबो 12टा 12:30सोआव एसे उदैखौ डिस्टार्ब मोननानै बिनि मबाइलखौ लानानै ओंखारदों आरोखि आङो। बिनि मबाइलखौ लानानै ओंखारनायावहाय आरो खेनसे बिदिनो 12:30सोआवहाय मेसेज हाबबावबाय बेनाव। सोर एथ' हराव मेसेज हरबाय थाखो नायबाय आं। बे मेसेज हरग्राया नामा माबामोन आरोखि, गाव सेभ खालामनानै दोननाय आदा आर्मि बिसि लिरनाय आरोखि। मानसिया फौजि मावो ना मा मावो बेखौ आं मिथिया। ओमफ्राय मेसेजखौ नायबाय आं, वाट्सएप मेसेजखौ नायबाय आं। गाज्रि गाज्रि आरोखि, मोजां गैया मोनसेबो। ओमफ्राय हाबजोबना नायबाय आङो सिरियालनो, सानैजों फुरा रायलायनाय, माने मेसेज हरलायनाय गाज्रि गाज्रि। ओमफ्राय भिडिअ कलिं रायलायनाय। भिडिअ कलिं रायलायनायावबा मा रायलायनाय बेखौथ' जों मिथिला। ओमफ्राय बिदिनो अनेक खथा खथा मेसेजआ दाननाय दं आरोखि। बेफोराव माबा माबि हरनाय जानो हागौ। नैबे जोंनिया दाननाय, खनजिथाना दाननाय, ओमफ्राय बेनिया दाननाय गैया। भइस मेसेजबो दं, आङो स्क्रिन रेकर्ड खालामनानै दोनखादों, लाखादों। ओमफ्राय होमबाबो जेबो सानाखै आङो। ओमफ्राय बे थांलायबाय आरोखि, बेयाव जेबो सानाखिसै। ओमफ्राय आरो बिदिनो साननैसो थानानै आरो हरबावबाय बियो बिदिनो मेसेज। आंथ' रागा जोंबाय, माने माबा फैसानि खोथा जाहाबदों आरोखि। बे जोंना फैसा बिहरदोंमोन नामा, माबा लन किस्ति होनो ना मानोब्ला। फैसा गैया आंनाव, फैसा हरलाय, फैसा नांगौ आंनो। बे खोथाखौ बियो साननै ना सानथामनि होफिनदों। फैसा बेथन मोनथ'वाखै, न'आव हरजोब्बाय आङो बेथना, हिनजावाबो हरजोब्बाय होनना बुंदों आरोखि बियो। बिदि होनबाय नालाय जाबाय। नायबाय आं आरो मोजाङै नायबाय। ओमफ्राय फैसानि माबालायनाय नालाय, ओमफ्राय आङो टारगेट लानानै बिनि फन पेआव सिङाव हाबबाय आरोखि आङो। फन पे सिङाव हाबनाय नायब्ला बे हौवाया फैसा हरखायो द्लाम। सानसे बाद साननै बाद हरो बिदिनो 10,000 गाहाम, 500, 1,000, 1500, 2,000, 3,000 बिदि हरबाय थायो बियो, बे सेंग्राया। बेखौ नायबाय आं। ओमफ्राय आरो बे फन पेखौ बोख्लायनानै नायबावबाय आङो, सासेनि मोनलायबाय। बिदिनो अनेक हौवाफोर हरनाय 500, 1500, 1000 बिदिनो हरबाय थानाय आरोखि।
बिदिनो नामफ्रा सासे दङ बासुगाव लिरनाय बेबो हरदों ओमफ्राय देरहासारखौथ' आं आवगोलावनो हमनो मोनखानायखा मिन्थिखानायखा देरहासारजों बे गुवाहाटियावबो लोगो हमलायदों बे समाव फिसाला सानैबो थांफादों होमबा आं गुवाहाटियाव खामोन ओमफ्राय निजिराबो दंफायोमोन बेजों लोगोआव बे फैबाय थायो आरो बे देरहासारा सानसेखालि ओरै गामियावबो लोगो हमफैदों नामाथाय नुनाय बायदि आरोखि मानसिफ्रा बुंदों सोरबा हौवाजों लोगो हमदों आं जे जायगायाव दा भिडिअ खालामदों बे लामायाव आरोखि ओरैनो बेहा गोदोनिफ्रायनो दावरावखा गोदोबो दुर्गा होनायजों जाबाय बियो रकेन होनायजों जाबाय बियो ओमफ्राय आरो सासे दंबावोमोन बोरैबा थामलै बिनि नामा बेनाबो देरहासार ना माबामोन बे गसाइगावना अबेबा साइडनि अनेक हौवाफोरजों बिदिनो गाज्रि रायलायनाय ओमफ्राय सासे गौरां हटेलाव लेंहरलायनाय जगदिस होननाय बेबो दं आरोखि नोंथांमोना बिसास सानथाराबा मालाबा मानसिखौ लोगो हमनानै सोर बिनो थाखा हरा बिनि मबाइलाव चेक खालामबा नोंथांमोना नुजोबगोन सोरनि नाम्बारा दं सोर हौवाफोरनि नाम्बारा दं वाट्सएपआव नाय आरो बिनि जाय गोसथोनाय माने जायनाव थाखा बिहरनाय मानाय गाज्रि रायलायनाय बै हौवाफोरना प्रफाइल गैया खिन्थु सासेबो बिसोरो माने पार्सनेल नाम्बार लाखायोदां माने बिदि रायलायग्रा जोंना फैसानि लब जाबाय फैसा लब देखायहरसै गावनि अंगखौ सोर फिसाया बेफोरबादि मेसेज नुनाय थाखा बिहरानो जानाय मानायखौ नुनानै सोर फिसाया रागा जोङा जानो सोर फिसाया दुखु मोना जानो सोरनिबा बिसिनि फिसायाबो बेफोरबादिखौ नुयोब्ला खालामखागोन बेफोरबादि हिनजावखौ खालामा नङा खालामखागोन खालामनायाबो खालामनाय जानाय नङामोन आङो बे मेन खोथाया जाहैबाय दाख्लै जों 1 थारिखनिफ्राय पिकनिक जादों थिगैनो 1 थारिखआव पिकनिक जानायावबो 2 थारिख ना 3 थारिखआव बिदिनो खेनसे दावराव जादों बहायबो सोरनिबा बोरैबा नाममोन बेखौ आं गोसोआव गैला आरोखि नर्मेल केसमोन गाज्रि रायलायहरनाय बेजोंबो माबा माबि बुंहरलायनाय दंमोन थांबाय थांनानै जेनेबा दाख्लै मागोआवहाय पिकनिक जानाय दा मेन घटना दावरावआ जाबाय जों मागोखौ थिगैनो 14 थारिखनिफ्राय जानाय जादों आरोखि बिसिनावहाय राजदाबिरि होननाय गामियावहाय जानानै 14 थारिखआव जाबाय थिगैनो रंजाबाय मोसाबाय दावराव फैयाखिसै ओमफ्राय आं फैबाय न'आव फिसालाखौ लानानै फैबाय आरो अखानायै थांबावबाय जानो 15 थारिखआव जानायाव नोंथांमोना नुखादों 15 थारिख खालि बियो मा सिस्टेम आखलनि जामोन मालायनि गथ'फ्रा न'आव उन्दुजोब्बाय बेना फिसाया गारि सिङावनो उन्दुनानै दं आरोखि आं बे खोथाखौल' बुंदोंमोन बेखौहाय हाब खमसे खम नोंथ' फेबाय दा एसे फेगाबाय फिसाफोरखौहाय खमसे खम न'आव सैदोना नै बिदि खोथा बुंनायनिनो मा दाय जाखो हारसिं सिखारनानै खारलाबायबाय बियो आंखौ अरबाय माने गावनो आजादि नांगौ जाहैदों आजादि एकदम आजादि गाव जेरै गोसो एरै खालामनो खालि बे खोथाखौ बुङो बेयो बिनि बांद्राय अख्रा देखायनायाव आंबो एसे बुदों सोबादों बुवाखै नङा बयबो नुखादों भिडिअबो हगारखादों माने बे जेनेबा बुजाबाय अखानायै 16 थारिख फुङावहाय गारिखौ लानानै थांबाय आरोखि बे फिसाला उन्दैसिनखौहाय मुलि फानहैनानै कुसुगाव गसाइगाव फानबाय बिदिनो 10थासिम आं खबर लाबाय फन खालामबाय दङ होनना बुंबाय दङ होननायावहाय बियो लास्टआव आंखौ 1था ना 2था जाबायमोन 2थानिफ्राय आंनि नाम्बारखौ ब्लक खालामबाय बियो वाट्सएपआव मेसेज हरो जेबो रिप्लाय हरा इयो हरबाय थायो आङो हरबाय थायो केन्सेल बुंहरबाय आं बुंबाय जादो नोङो आं नों बादि हौवाजों जाला आंनो आजादि नांगौ जाहरबाय आरोखि बियो ओमफ्राय लोगोफोरनि सिगाङाव बुंहरो आंखौ सैमा बादि बुदों दोखो बुदों आं दा हस्पिटालावसो दं मायावसो दं होनना बुङो ओमफ्राय मानसिया बुंबाय जाहारबारि बिमानायनाव दं आं होनना बुंबाय बे ओमफ्राय नै अखानायै फुङावनो खोन्थाहरबाय सासे लोगोआ रोनिखाथायावसो दंहैयो मानसियानो ओमफ्राय रोनिखाथानिफ्राय फिन बेक फैबाय बे रोनिखाथानिफ्राय बेक फैनानै मा जाखो दाख्लै दावराव जानाय कारिगावहाय माबालायनाय आरोखि मा होनो
सावग्लुंलायनाय खालि बियो पार्कआव एरियायाव थाखो ना अबहाय थाखो ना होजों रोनिखाथानिफ्रायनो फैखो भिडिअ खालामनो फैदों होनना थगायदों ना माने बेखौ मिथिया मानसिया अबहाय दंमोन ओमफ्राय नै अखानायै मानसिया मुलि बेफारि रन्जय बिथां बिजों मुलि फानबाय आरोखि बियो आरो अखानायै आरो बिजोंनो शुक्रबारखालि बिजों फानबाय आरो अखानायै आरो बिजों आरोबाव क'क्राझार बिशालसिम मुलि फानफैबावबाय आरोखि बियो ओमफ्राय सानबाय आं रन्जयनो फन हरबाय बुंबाय जोंजोंनो ओमफ्राय देबोरगावसिम फैफादोंमोन होनना बुंबाय रन्जयआ थगायबाय आरोखि देबोरगावनिफ्राय बियो नोंखौ गिनानै थांफिनबाय उनाव नुबाय आङो भिडिअखौनो मानसिफ्रा माबासिम बिशाल मार्केटआव दङ रन्जयआ आंखौ थगायहरबाय बिरादनो बेफोर खम नङा थिग नङा रेकर्डबो दं बेहा बिराद गाज्रि आं दासो एसे मिथिबाय आरो बेना मुलि बेफारिफ्रानो खालि हिनजावफोर गोजा नामाथाय हिनजावफोरनि सारा बेहा मुलि फाननायनि माबायानो गैया नामाथाय खालि हिनजावफोरल' दे फानबाय जोब्बाय ओमफ्राय बिनि उनाव बोरै जाखो ओदिनखालि थांबाय बे सिदा गुवाहाटि सुनिबारखालि दाख्लै खय थारिखमोन बे सुनिबारा गुवाहाटियाव थांबाय बे बेलासि 4:30टासोआवहाय बे लोगोफ्रा नुखादों नै फिसालाजों बिजों धालिगाव खाथियाव दंमोन ओमफ्राय मानसिया अखानायै फुङावहाय मानसिया गुवाहाटियाव रिल्स लाबाय आरोखि बियो रिल्स लाग्राया बे थाहैनाया आफाय थाहैया बियो सानसारियाव थाहैदों तामुलपुरनि सासे दङ बेबो जों गामिनिफ्रायनो बेबो गथ' लाना खारखानायखा तामुलपुरनि फैसालि होननाय नाम आरोखि बियो बेजों थांनानै थाहैबाय थानानै ओमफ्राय बुंहरदोंमोन आं मेसेन्जाराव बारे बार फैदो होननानै दा जाबाय बियो ओमफ्राय आंखौ खुनु रिप्लाय हरा बियो रिप्लाय हरनानै आंबो गोसोखौ दुखु मोनबाय दाल' नङा गोदोनिफ्रायनो नों खयथा हौवाजों बेबायदि माबा जाखो मेरला हौवाफोर रकेन दुर्गा देरहासार माबा नाम अनेक दं नोंथांमोना गोदोबो नुखानायखा बेबायदि दावरावआवनो बेबायदि मिटिं खालामजाबाय बे समाजावहाय गावनि बेबायदि दायावनो होमबाबो बुजिया आरोखि बियो आंबो रागा जोंबाय ओमफ्राय आंबो मेसेन्जाराव हरबाय नोङो जुदि सानथामनि गेजेराव सफैयाब्ला आं नै बे भिडिअखौ पस्ट खालामगोन होनना बुंबाय बे भिडिअ आंनाव गैखालामोन दे खिन्थु नोंथांमोन बे भिडिअ आं अलरेडि आवगोलाव गाव हरदोंमोन हराखै नङा आवगोलाव आं कम्पानियाव थानाय समाव हरदोंमोन बियो ओमफ्राय आं भिडिअखौ दानखाबायमोन ओमफ्राय गावनि मबाइलावसो रिपिट मोनफिनदों आङो बे माबाखौहाय भिडिअखौ ओमफ्राय आं बिनिफ्राय वाट्सएपआव सेन्ड खालामनानै लादों आरोखि मानि थाखाय लादों होनना बुङोबा बिनि बे गुबुन हौवाफोरजों भिडिअ कलिं रायलायनाय बेबायदि गाज्रि बुंहरलायनाय माबा नायनो माबा मा नुनो बुंहरनायखौ नुनानैसो आङो बिनि भिडिअखौ माबादों आंनि गोसोआव साननाय दङमोन सानसे बेलासे बे मालाय हौवाफोरजोंनो भाइरेल खालामजागोन फैजागोन भाइरेल खालामजानो गिनानैनो बैसोर हौवाफोरनि नाम्बारखौ दानाबो बियो ओमफ्राय माने आं गोनाङाव रायलाया ओमफ्राय आंखौथ' न'आव थाखाया मानो होनबा आं थाबाथाय रायलायनो मोना नालाय आंखौ साननै सानथाम थाहैबाय न'आवहाय ओमफ्राय आंखौ बारे बुंगोन नों थां ओमफ्राय नांलायाबाबो खमलायाबाबो ओरैनो खारगोन बियो खारनानै थाना थाहैनोसै ओमफ्राय बुंसै नों न'आव थाबा आं थाया नों न'निफ्राय गोजानाव थाबासो आं न'आव थांगोन बे खोथाखौ बारे बुङो आरोखि बियो बे खोथाखौ बारे बुङो मानो होनबा बै हौवाफोरजों रायलायनो मोनाब्ला बै हौवाफ्रादि गावखौ भाइरेल खालामगोन बे खोथाया राइट बेनिखायनो बेबायदि आंबो गोसोआव दुखु मोननानै लास्टआव नों सानसे बेलासि जाखागोन नोंनि माबाखौनो नुजोबखाबाय आं ओंखायनो आंनो रागा जोंनाया गाव सानथामनि गेजेराव फैयाव आंनि दाख्लै बे भिडिअखौ भाइरेल खालामना होनाय जादों आरोखि दा आंखौ बयबो मानसिफ्रासो बुंदों दायनिगिरिया सोर जेब्ला सानैनि गेजेराव समाज लानानै मिथिजागोन आयेन लानानै मिथिजागोन होनबा बिनि मबाइलाव चेक खालामबानो नोंथांमोना गासिबो नुजोबगोन होनबा दायनिगिरिया सोर बेखौ A to Z मिथिगोन होनबानो मेन खोथाया बेसो जाहैबाय आंथ' बेखौ जेबो खालामाखै सोर फिसालाय एफा एनैखौलाय राया जानो बुवा जानो बेबायदि आखु नुबाय थानाय होनबाबो आं बेखौ एखमबा ओरैनो एसेल' आरो बे दा मानि थाखाय गोरा सासे बिजनिनि बिथां गेम होहोयो नामखौ बावलायबायसोलै लिंखु ना बोरैबा ब्रह्म
स्पन्सार गेम होहोयो आरोखि बे बिथांखौबो फंनैसो बाथ्रा बुंहरगोन नोंथांमोननि गेमाथ' इलिगेल गेमसो नालाय नोंथांमोनाबो पुलिस केस होयोबा एसे माबा जानो हागौ आरोखि सोर सोर दं बेबादि गेम होग्राया सोरनिफ्राय पारमिसन लानानै बेबादि गेम गेलेहोदों पाब्लिकखौ बोरै बेबादि खालामदों नोंथाङाबो एसे गिनांगोन साननानै नायदो ओंखायनो आङो नोंथांखौ फंसे रिकुवेस्ट खालामहरदों कनजिताखौ बुंहर आं गेमखौ होनानै नंला नोंसोर गेमखौ आं नोंसोरखौ होहोबाय थायोब्ला आंहाबो फासिसिगोनसो होननानै डाइरेक्ट नोंथांखौ आं बुंहरखाबाय दिनै होनायनि टाइम जानो हागौ अलरेडि नोंसोर दा कन्टेक्टखौ खालामखाबाय हो गाबोनहाय गेमा नुबावबा नोंथांखौ आं डाइरेक्ट केस होनाय जागोन बे खोथाखौनो दा रायजोफ्रा बिथांमोना आंनि बे फंनै फंथाम खोथा शेयार खालामनायखौ नंगौ सानदोंना नंखाय सानदों नोंथांमोना उनाव बिजिरलायबानो जाबाय बिजिरनायनि फरे डिसिसनखौ नोंथांमोना मा लायला कनजिताथ' आंखौ जेल जाहोनो नागिरदों दिनै केस होनो नागिरदों हो आंहा बावहाय जेबो माबा गैया जेनेबा आं भाइरेल भिडिअखौनो हगारना होबाय बे होनो हागौ होथों दाया मा बावजा खालामो आं मानिगोन आंखौ केस होनायनि उनाव गावदि मा जालांगोन बेखौ गावबो साननांगौ मा खोथा ओंखारलांगोन गोदोनि बाथ्राखौबो गोसोखांनांगोन बेयो गोदो बेबायदि दावराव जानायावनो इउनिटनि आनसलिकनि मानसिफोरजों मा खालामजाया रायजोफोरजों मा खालामजाया ना आरो बेखौनो लुगैफिनबावदों नोंनि दायावनो दा नों सानदों आं सान्थि जागोन मावनानै जागोन जेबो खामानि मावनानै जानो हायाबो बियो आरो बे आखाइ फैसा थाइसे थायाथाय हारसिं बोरलाबायो आरो बैनि बे लोगोआबो बिदिनोखा दा वाइन शप कम्पानियाव मावो नामा जौ कम्पानियावहाय सानसारि माबायावहाय बिदिनो बेबोथ' अनेक बेबादिनो थाखा लबि हौवाफोरनाव हेलौ आदा आरो माखौ दुखु मोनो आं बांसिन कनजिताना खयथा सिम नांगौ आंनावहाय दङ खोन्थागोन आं बेनाव दा मबाइल गंनै दंयो मबाइल गंनैयावहाय सिम गंब्रै ओमफ्राय आरो आं बिनि सिमखौ लायै आंनावहाय दा 7था नांसिनाव दं साननानै नाय खयथा सिम सालायो बियो आरो बियो आंनि भिडिअखौ लगेनो दानफिनो मानो होननानै बुङोब्ला बेनाव गासिबो फेसबुकआनो आं लगिन जाजोबो नोंथांमोना नुयोना बे मा फेसबुक पेजआवहाय शेयार खालामो होनबा साननानै नाय आंखौसो बुंदों आंनाव दङ मोननै गावनि मोनसे आंनि मोनसे गावनि अरिजिनाल कनजिता बर' मा होनो कनजिता बसुमतारी मोनसेया KO मोनसेया KA बे मोननैयाथ' गैखाया अलरेडि ओमफ्राय मोनसे दं आंनाव कनजिता बर' पेज दं आरोखि उनाव BTY कनजिता BTY पेज दं बे मोननैल' आंनावहाय जेबो गैया आंनाव आवगोलाव लगिन जायोमोन दा गाव पासवार्डखौ चेन्ज खालामबाय आं दा लगिन खालामनो हाला आरोखि गोबावसै बे जानाया मथा मथि दाख्लै जानुवारि 2-3 थारिख खालि आंखौहाय आं लग आउट खालामना होदों बे ओमफ्राय गाव फेसबुक आइडिखौ पासवार्डखौ चेन्ज खालामना लादों दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोआव मा सानदों नोंथांमोना बेखौ माबाबानो जाबाय बिजिरलायदो दाया सोरनि दायखौथ' आंखौ बांसिन नंखागोन मानो होनबा भिडिअ भाइरेल खालामनायनि जाथावथाव खालामबाय नालाय गाव ओंखायनो आं खालामबाय बिसेस खालामाबा उनाव नुगोन नोंथांमोना मिटिं सिटिं जायोब्ला